हामबाय जतनो बिसिकुतालनि जतनो खाने हामजक मुंया फारो आर आं प्रे खायो बिसिकुताल चिनी त्रिपुरा दफा सह त्रिपुरा राज्यनि जत जाति धर्म नि बरक नि बागै सुख आर बयार गाहाम तुबि फैथो आं खूब खातों थुक जखा जे चिनी त्रिपुरा स्टूडेंट्स एसोसिएशन कोविड-19 लकडाउन ने परे चिनी त्रिपुरा राज्य जे भावे चिनी बरक रक जुन जलक चाइतों माने विशेष खलाय जरा गरीब होकतां जानाय खेथखाय जानाय काम खाय जानाय बरक क्रिजागो तंग माने साना विशेष खलाय खूब अभाव तंग माने बरकनि पासे त्रिपुरा स्टूडेंट्स एसोसिएशन बरक बुसाखा विभिन्न जागा थांगै बरक माइरं आलू दाल तारपरे बेरेमारक मसरक विभिन्न भावे जेभाबे चुबाचुरिखा आं आवनि बागै बरक न बेलाय बेलाय खेन हामबाय रुओ आं बार बार हाइदो कोयना मुसुगु जे अमाहाय त्रिपुरा राज्य जत चिनी स्टूडेंट्स एसोसिएशन तंगनाय फुराम तंगनाय तारपरे संस्था तंगनाय सामाजिक बा एनजीओस बरक जत न चिनी जरा क्रिजा बरकनि बागै चुबाचु तलांगै बुसानानि दरकार आवाहाय खेके हिके चिनी ताबुक जे सेकेंड पर्याय स्टेप 2 जेभाबे लकडाउन चिनी भारतवर्षनि प्रधानमंत्री पूरा भारतवासी एवं त्रिपुरानि चिनी जत बरकनि मागै जे डिसिशन नाजाखा आबनो जों जतना मानि चलिनाय हेल्थ डिपार्टमेंट थेके सरकार थेके बार बार जे नियम कानून जे रायदानि कक साजाखा आबनो जों मानि चलिना नांनाय आबो जों मानि चलिखा इनके आबो चिनी काहामनि बागै न काहामनो उंनाय ताक्लाय बुइसु बिसिकताल चिनी जों जे हारि बुइसु बाबनि परे बिसिकतालो जेभाबे चालायमा नुलायमा मोसालायमु आबरक जों खायमालिया बासी तंखायके जों फाइनाय सालरगो जों आबो खायनाय तो ताक्लाय कोविड-19 जे मोकाबेला चिनी प्रधानमंत्री मुख्यमंत्री चिनी सरकार चिनी जतनि बागै न जे उद्योग इनिशिएटिव नाखा आबनो जों मानि चलिनाय एवं फाइनाय सालो जों ताइबा काहाम खलाय बासी तंगैनो जों बुइसु बिसिकताल आबरक जों पालन खायलायनाय जतनो पेजनि बिसिंतै त्रिपुरा स्टूडेंट्स एसोसिएशन नि पेजनि बिसिंतै आं पूरा त्रिपुरा बासिनो आनि साकनितै एवं आनि फेमिली परिवारनि बुखाक्तै जतना हायनो हाय बिसिकतालनि हामबाय एवं खुलुमो।